Hello लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायबाय। स' बिदिब्ला नोंथांमोना मिथिगौ DHS अर्थात डाइरेक्टरेट अफ हेल्थ सार्भिस आसामा थांनाय अक्ट'बर दानाव ICU टेक्निशियान पस्टनि थाखाय इन्टारभिउ लादोंमोन आरो बेयाव टटेल मासि दंमोन 68। बेनिनो जायफ्रा बे इन्टारभिउखौ होदोंमोन स' बिथांमोननि थाखाय जोबोर मोजां खौरां। फाइनाली दा बेनि रिजाल्टआ ओंखारनानै फैबाय। जुदि नोंथांमोना नायाखैब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांदो। आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो गासैखौबो फोरमायनानै होगोन। स' बिदिब्ला आंनि खौरां नोंथांमोना नायगासिनो दङ इउट्युब चेनेल लाइमोननि लाइजाम। जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोननि लाइजाम इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला फ्रियावनो मोनो गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामदो, लोगोसे बेल नटिफिकेशनखौबो। आरो जेसेबां हायो नोंथाङा बे भिडिअखौ लोगो लेवाफोरनो शेयार खालामदो। बिदिब्ला बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों डाइरेक्टरेट अफ हेल्थ सार्भिस आसामा बेवहाय फोरमायनाय बादिब्ला बेवहाय जितु COVID-19 आसामाव जितु COVID-19 हस्पिटाल दंमोन बेवहाय ICU टेक्निशियाननि थाखाय 68 टा पस्टनि थाखाय नटिफिकेशन होदोंमोन। थ' बिदिनो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों पस्टनि मा जाबाय ICU टेक्निशियान, बेनिफ्राय टोटल पोस्ट दंमोन 68। बेनिफ्राय एग्जाम टाइपआ जाबाय जुम इन्टारभिउ फर स्क्रिनिं काम स्किल टेस्टमोन। बेनिफ्राय बे इन्टारभिउआ जानानै थांदोंमोन 13 अक्ट'बर 11 AM आव। दा बिनिनो थांनाय 4 नभेम्बराव बिनि रिजाल्टखौ एनाउन्स खालामनाय जायो। दा बेवहाय टोटल 68 टा पोस्ट दङब्लाबो नोंथांमोना बेवहाय फोरमायनाय दङ, नोंथांमोना बेवहाय नायनो हागोन। आउट अफ 68 vacant posts in different categories advertised, only 22 could be titled up and rest 44 could not be available by due to non-availability। बेवहाय नोंथांमोनखौ फोरमायनाय जादों जितु 68 टा पोस्ट दंमोन 68 निनो 22 सुबुंफोरखौल' बेवहाय लाखिनाय जादों, मानोना बाखि 44 सुबुंफोरखौ बेवहाय लाखिनाय जायाखै। मानो होनब्ला बेवहाय जितु पस्टिं खालि गैयिनि थाखाय बे 44 सुबुंफोरखौ बेवहाय दोनथ'नाय जादों। थ' बेवहाय दा पस्टिं होनाय जादों होनब्ला 22 सुबुंफोरखौल' बेवहाय दा पस्टनि थाखाय अर्थात साख्रिनि थाखाय बेवहाय पस्टिं होनाय जाथ'दों। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेखौ सिन्था खालामनांगौ जेबो गैया। बेवहाय जितु 44 टा सुबुं दङ, 44 टा मासि दंबाय, बे जेला खालि जागोन, जेला बैफोर COVID-19 नि हस्पिटालफ्राव पस्ट ओंखारगोन अब्ला नोंथांमोना बे पस्टखौ मोननायनि चान्स दङ। रिजाल्टखौ बबेयाव नायगोन आरो माबोरै नायगोन थ' बिदिब्ला बेवहाय आं गासैखौबो नोंथांमोननि डिटेल्सआव फोरमायनानै होगोन। बिदिब्ला नोंथांमोना नैबे नटिसखौ नुनो मोनदों। बे नटिसआवहाय जितु 22 सुबुंखौल' बेवहाय पस्टिं होनाय जादों। थ' बिदिब्ला नोंथांमोना मिथिगौ 22 सुबुंखौल' बेवहाय पस्टिं होनाय जादों। थ' बिदिब्ला बेवहाय नोंथांमोनखौ रिजाल्ट फोसावनाय बादिब्ला बेवहाय गासै 22 सुबुंनिल' रल नाम्बारा बेवहाय ओंखारनानै फैदों। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय चेक खालामनानै लानो हायो नोंथांनि रल नाम्बार दंना गैया। बेवहाय गासै 44 सुबुंनि रल नाम्बारखौ बेवहाय एनाउन्स खालामनाय गैया। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायनानै लादो नोंथांनि जितु रल नाम्बार नोंथाङा बेवहाय दंना गैया। थ' बिदिब्ला नोंथांमोना जुदि बेवहाय रल नाम्बार दङब्ला नोंथाङा दा बे 22 सुबुंफोरनि गेजेराव नोंथाङाबो सासे थागोन, आरो जायफ्रा गैया बिथांमोना 44 सुबुंनि गेजेराव थागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना गावबा गाव रल नाम्बारखौ बेवहाय चेक खालामना लादो, नङाब्ला आं बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन, नोंथांमोना बेनिफ्रायबो नायनानै लानो हागोन। बेखिनियानो आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानांगौ। जुदि मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो, आरो जुदि माबाफोर डाउट दंबायोब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो। जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैबो लादो।